लोगोफोर वेलकाम टू माय यूट्यूब चैनल। लोगोफोर दायो मन्दिरा तामिलनाडुनि मन्दिर। जोङो टाउनाव फैदोंमोन लोगोफोर, दा थांफिननो नागिरबाय, रुमाव थांफिननो नागिरबाय। जों दायो गरमथार, बे दंफां सिङाव जिरायना दं। जों बे दंफाङाव दङ दसे, जोंनि लोगोआबो दङ दंफां सिङाव दं। दा जों गरमथार मोनदों, बे दंफां सिङाव दसे जिरायना दं आरो जों दायो। गरमथार मोननानै थान्दाबो लोंदों कका-कला, गरम मोननायखाय लाबोदों आरो। खोलो खोलो बार बारथारदों। ओमफ्राय दसे थानानै थांनोसै दायो। जों लोगोफोर लोंनोसै दायो। कका-कला कफिखौ बायदि मोनलोंलायो। बे लोगोफोर तामिलनाडुनि जायगाफोरखौ नायनानै लाबानो जाबाय। न'फ्रा खाफ्रानि न'आ नै साइज नुथारो न'फोरखौ, बिदि खाफ्रा होनबा। थांसै ओरै न'फ्रा। हेलौ लोगोफोर, दायो जोङो थांफिननो नागिरबाय रुमाव। टाउनाव फैदोंमोन। नै सजनाया 12 मास थायो। बिनि सजनाया गिदिर गिदिरथार, 12 मास फिथाइ थायखांनानै राबाथाय आरो बिबार बारफिनलायबाय, आरो थायफिनलायबाय, बिदि आरो। नै मोसौनो माबा गायदों, बेयो मा होनो, थिंखं ना मा होनो, मोसौनो जानाय। गोलैबायमोन आंनियो, मेथाइ फाग्रानो गोलैजोब्बायमोन। नै लोगोफोर मा लादों जोङो, नै गाइखेर फानलु लादों, ओमफ्राय नै बिस्कुट दं, मेथाइ दं, अनेक दङ दायो। आं दहाय बे बायनायफोरखौ खेबनो बावबाय। दायो जों थांफिनगासिनो दायो। नै दाउ सिटबो दङ, नै बयलार, दाउ फिसा जाग्रा, दाउ फिसा जाग्रा बे जाग्रा बयलारा, बेखौ जायो, बेखौ फियो आरो। बेखौ नै थांगासिनो जों दायो। जायगाफोरखौ नायनानै लाबानो जाबाय लोगोफोर। माबायदि नै गोरानथार जायगाफ्रानो। नै ओरैजाय नारेंखल गायनाय दंमोन। ओरैनो लोगोफोर फांखाफ्रा, बे फांखाजोंनो कारेन्ट जायो आरो। अन्थाइनिनो इन्जुर बानायदों नै, बेरा होनायफ्राबो, आरो न'फ्राबो खाफ्रानि गोजा, थिंफ्रा। थिंख्लां दंफां, थिंख्लां बिराद जायो बिसोरो। रासाम लाव दंफां नै लोगोफोर, लाव दंफांखौ माबायदि गायदों नै, लावखौ अन्थाइनि आरो खुन्थाया, ओमफ्राय फेन्सिं सोंनाय, ओमफ्राय नारेंखल बिलाइबो होनानै दोनदों। जायगाफ्रा नै लांदांथार। थांगासिनो जों दायो। मोनसे भिडिअ लाबोबाय। लोगोफोर, नारेंखल बागाना, नारेंखलखौ एसे 5 फुटसो ना 4 फुटसो गोथौ जावनानैसो खायो आरो। बेहाय गायखानाय जायो, ओमफ्राय गाहायनिफ्रायनो फिथाइ थायो आरो। नारेंखल फिथाइफ्रा नै लोगोफोर, दायो जों थांगासिनो नै नारेंखल बागानफ्रा। नै नारेंखला बिराद इनकाम दं लोगोफोर। बिलाइआबो न' बानायनायावबो जायो, ओमफ्राय बे बिलाइनि ओमफ्राय देन्थाया, बेबो हासिब जायो,
आरो बिलाइनि बै माबायाव बन जायो देन्थाया बेबो बन जायो आरो दंफांखौबो बाथाम हाजायो खाफ्रानि न'आव सोलियो आरो बेनि बनफ्रा बै बुस्थुआ जा गिदिर गिदिर बे बाथामफ्रा नै लोगोफोर नै मोसौफ्रा नै माबायदि जार्सि गरमब्लाबो बेयाव जार्सि मोसौखौ फिसिनो हायो एल'भेरा दंफांफोर मोनो एल'भेराया मेरला मेरला दं आरो आजां गाजांनो नै फांखाया आरो मै माइ नुहुरलायबावदोंसो लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम साबस्क्राइब खालाम शेयार खालामना हो लोगोफोरनो उननि भिडिअआव लोगो मोनफिनगोन बाय बाय अके देन